गारि ओमफ्राय थाब थाब खन दे आयो माने दान्दाखौ थिखोनो हाया बिराद ओइ खन्द' आसोलफोर खना हो खन लागायनो माल गाड़ी फैबायलै नाय जाला पासार नायनाय गिब्रुजोब्बाय ओइ गाबफ्रुजोब्बाय नै बेसे बुरजा जाखो बैग्रिया वाव बुरजा जाबायथ' दा जोंनो बैग्रि संग्रा फैबाय आरो ना हानखांनानै ओमफ्राय नै बैग्रि फिथाइया बेसे बुरजा मोनखो जोंना खिथाथ' ओरै बोला नै बैग्रिया जोंना बरिया ओमफ्राय नै जे बायनायखौसो खानांगौ जे बायनायखौसो खानांगौ बैग्रि जायसै नै जों थालिरलाय लाबाय बे थालिरलायाव आराम दा बनानै जानोसै लोगोफोर फैदो जों दा फिल्डआव सफैलायबाय ओरैबा क'क्राझार मोनहैगोन फोथार गेजेरावसो जागोन ना जोङो औ बल गेलेयो बिथिंजाय नैबेयाव बल जोयो ओरै गल दं फिल्डआ जोबोर गुवार नै आयु फोथारफ्रानो नोगोद गुवारखा जों देन्जार सान्दुंआवसो जाखायो आरो बायनानै जों दा बे बनोसै फोथार गेजेराव जों दा बैग्रिखौ लखबनोसै बैग्रिखौ लखबनोसै जों ओमफ्राय नै दुन्दिया सामब्राम वाव ओमफ्राय नै बानलु दङ आरो ना बानलु दङ ना बानलुखौ बासिनांगौ ओमफ्राय बैग्रिया बेसे बुरजा नै नायना लादो जोबोर बुरजाखा जों बेखौ जाजोबसिगोन आरो ओमफ्राय नैबे सामब्राम संख्रि बानलु सामब्राम बेखौ जों लगायना जाजोबगोन आरो थाइसेया जोंथिंबो आङो नै संख्रि लादो संख्रिया नै बैग्रिया नै जानायाव खेबसे जाबाय माने जाफेराखै आरो ना लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम जानो नागिरदों आरो ना जायाखै दिनैसो फार्स्ट टाइम जानो नागिरदों नै संख्रि बानलु लगायबाय लोगोफोर संख्रि बानलु लगायबाय बरिया माबायदि मोनदों मोजां मोनदों बरिया ना बेबो जोंना जाग्राया दाबो बेबो बैग्रि जाग्राया जादो बैग्रिया बैग्रि जालायबाय नै बैग्रिया बेसां बुरजाखा बरिया लोगोफोर बरिया गोथाव ओरैनो नाइस आंनि नामा खोमसा नार्जारि नोंनालाय आंनि नामा इरागदाव नार्जारि केमेरामेन ओरै फैनाय फै केमेरामेना आंनि नामा जाबाय फुंखा बसुमतारि केमेरामेन बे केमेरामेन दा जों बेयाव मोनजाया नालाय दा जोंखौ केमेरामेन जानांदों आरो बियो हाला हायो नों हाला हायो ना दुन्दिया सामब्राम बरिया बारा गैला 20तासोआनो दंना गैलाथाय मनासेमोन बैग्रिया जों जायै नै जामलांबाय उन्दैफोर नालाय बारा जानो नांला आरो ना बारा जानो नांला नों जानो हाबावो नों हाबावो नों जानो हाला ना हायालाबा थादो दे बारा जानो नाङा दे बारा जानो नाङा ओरै थाबाय बे गुसुनि जिरायना थाबाय
जानो हायाबा बे थाबै जानो हायाबाबो नैबे था खाथियाव था बेथा जानो हायाबाबो दोरनो मोना खानांगोन जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दा बैग्रिखौ दंबावो नै एसे दंबावो आरोना बैग्रिया एसे दंबावो लोगोफोर जों दा बेखौ जाजोबनो हानाय जानाय नंला दायो जा जानांगौ जासिखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जा हायो एसे जाबावनोसै नों गैला नै लोगोफोर जोबजोब्बाय बिराद बुरजामोन दा दुन्दिया सामब्रामाबो जोब्बाय आरोना बारा बुरजा जानो हानाय जानाय नंला आरोना लोगोफोर मा खालामदों जोङो बैग्रि जादों बहाय जाफैदों फोथार गेजेराव जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय हाथायखै जोब्बाय लोगोफोर स' दा जानो हाला आरोना लोगोफोर दोननोसै बै बैग्रिखौ लांनांगौसो दे गारनो नाङा दे फोरानहैगोन नांगौबा बिराद गोथाव नांदों लोगोफोर फोथार गेजेराव बैग्रि जानायनि मुजियानो आलदाखा फाग्लासो नङा होमबा हाब्रिखाबावसो थाइबासोआ बरिया गोथाव आरोना फोथार गेजेराव सान्दुं दुंनायजों जाबजों बिराद इन्टारेस्ट जाबाय आरो जोङो गोथाव जाबाय दायो उन्दैफ्रा जानो हानाय जानाय नंला आरोना जानो हाला बिसोरो दा आङो एसे जाबावनोसै उदै सालाबायनो हागौ ना नोंसोर जानो हाला ना थादो दे जों जा लाबोदों बे बैग्रिखौ जाजोबनो हानाय जानाय नंला आरोना लोगोफोर बांद्राय जायोबाबो उदैया गाज्रि जायो बेनिखायनो आं देन थाइथाम जादेरबावसै आरो नै एसेल'सै बैग्रिया मोनोसो दोनदों मोनायाव गाबनो लुबैबावसो फाइनालि लोगोफोर जों दा बैग्रिखौ लाबोनाय खिनिखौ जों दायो गासिबो जाजोबनो हायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दा मनायाव सोनानै लाफिनबाय आरोना जोङो फोरानहैसै न'आव एसे दंबावो एसेल'सै आरोना जाजोबखांनो ओमफ्राय बारा जानो हायासै आरोना लोगोफोर आंबो जाबाय थिगसे जाबाय जानांगौखौ जाबाय आरोना लोगोफोर नों बेसे बुरजा जाखो बुरजा जाबाय आंबो नोंबो बुरजा जाबाय ना नै जगा लादो जगा लाया बेयावनो थादोंसै लाया बेयावनो थादोंसै दैखौ गारजोबनो नाङा ओमफ्राय लोगोफोर जायफोरा आंनि आयना बर' इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरोना लोगोफोर जाहाथे नायख्लिंनानै थाङालासे आंनि चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब खालामलांदो आरोना ओमफ्राय बेल आइकनखौ अलाव होना लाब्लानो जाबाय आरोना लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांमोननियाव थाबैनो नटिफिकेसना थाङो बेनि थाखायनो आरो सिगांग्रो नोंथांमोना नुग्रोनो मोनो बेनि थाखायनो आङो नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनाय थाबाय आरोना लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय आरोना लोगोफोर आयना बर' बाय बाय